होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ वाव सुपार थैसाम बर' हारिखौ बर'नि सावथुनजोंबो फोथांनानै लाखिनो हायो लोगोफोर बिदिब्ला फै जों बर' सावथुनखौ जों फोथांनानै लाखिनि फै जों बयबो गोजौ फारसे थिखाना हरनि बे सावथुनखौ दिन्थिफुंनो होननानै आखायाव लादों उदालगुरिनि सिङाव थानाय मैध' भेरगाव गुदि फरायसालिनि लांगोनायाव फैबाय थानाय 1 आरो 2 अक्ट'आव दिन्थिफुंनो होननानै आखायाव लानाय जाबाय बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बयबो बे सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होननानै मिजिं थिनाय थाबाय सेथि हरावनो जादों थैसाम 2 आरो नैथि हराव जादों बर'नि थै वाव एख्राबारिनिफ्राय बाहिनिगावसिम जेसेबां गामिफोर दङ नोंथांमोनाबो बयबो हेफाजाब होफैदो हायजामाथिनिफ्राय लानानै गरायमारि बेल' नङा लोगोफोर आरोबाव दाब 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 जायगानि बर' फिसाफोर नोंथांमोना हेफाजाब होफैदो खारन बियो बर'निनो मोनसे सावथुन नंगौ आरो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथाङा बुक खालामहरदो औ